लोगोफोर मोनाबिलियाव बेरायफैलायबाय नै इनफिल्डजों बेरायफैलायबाय नै मोनाबिलियाव नायदो नै डेन्जार मानसि जाखादों नै बाब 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 मानसिफ्रानो हाद्रि बारिबाबो नोगोद बेरायफैयो जोंनि मोनाबिलियाव नायदो नै बबेनि हारसा बांगाल जाखो नै जेव जेवल'खा नोंथांमोनाबो बेरायफैनो हागोन नै जोंनि मोनाबिलियाव नुबाय दा नोगोर मानसिगा जेव जेवनो क्रिसमासनि बिस्कुफ्रा नै नायनो लादो बेरायफैदों जोंबो बेरायमारदोंसो ना औ क्रिसमासनि औ दे मोजां सिख्लाफोर फैथारदों ना नै सेलफि लालायगासिनो दं मोजांमोन हारसा सिख्लाफ्रा हा बेलाय मा जान्जि जाखो नर्थ करियानि जान्जि नामा बेलाय बैहाय सेलफि लायनोसै ओइ हिनजावफोरजों गाखोनो हानाय नङालै जोंना गारिया डेन्जार मानसि जाखादों गासिबो नायदो नै बाब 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 फैमारो मानसिफ्रा हाद्रि बारिबाबो मोनाबिलियाव गारिया थांबावबासो नायदो लोगोफोर ओइ सिख्लाफ्रा सेलफि लालायगासिनो दं गासिबो नायदो नै बिराद हेभि क्रिसमासनि बिराद पिकनिक जाफैदों मानसिफ्रा गोजाननि सोरबा दुधनायनि सोरबा गवालपारानि सोरबा नलबारिनि बिराद गोजाननि मानसिफोर पिकनिक जाफैदों लोगोफोर सोरबाफोर बेरायफैफेराखैबा बेरायफैदो नै दैलामबारिनि इन्जयखौ लानो हागोन नोंथांमोनाबो नुबाय दां भिउसफ्रा नुबाय दा बिराद मोजां नुखायो नै दालाङा नै बिराद हेभिखा जोंना मोनाबिलिनि पिकनिक स्पटनि दालाङा नै सेल्फि पइन्टफ्रा बिराद बिउटिफुल जोंनि बिटिआरआवबो बेसेबां समायना जायगाफोर दं नुबाय दा लोगोफोर लाइक मोनसे खालामना हो आरो चेनेलाव गोदान बावनानै साबस्क्राइब खालामबानो जाबाय मोसा हाबलायगासिनो दं नै मालाय नायदो समायना नोजोरखौ नोगोद गारि फैखादों नै थांबावबाय जे अनेक गारियानो ओरैबो डेन्स होलायगासिनो दङ अमा हांनायफ्रा नै होहाबगासिनो नै लोगोफोर थांनोसै नै जोङो 28 थारिखआव लोगो मोनफिनगोन आइफवालियाव सोर फैयो आइफवालियाव कमेन्टआव हरदो
28 थारिखआव वाइफलियाव बिराद मोजां मोनसे प्रग्राम दङ नोंथांमोनाबो फैनो हागोन ओइ लामायावसो डेन्जार हाद्रि जानोसै नै मा दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै लोगोफोर